धोरोमखौ लानानै गले गजे जानाय बेखौ आरोखि आं होननो लुबैदों आरोखि ओरैनो परमहंस रामकृष्ण गुरुदेबा मोनसे खोथा बुंदों, जत' माने मत थथ' पद, जेसेबां मत दं पृथिबियावहाय एसेबां माने माबा दं होननानै आरोखि। जों मिथिगौ जे धोरोमखौ लानानै गले गले जागासिनो दं, बे जोंनिल' खोथा नङा, हल वर्ल्डआवनो दिनै जेमन आरोखि माने मिडिल इस्टआवहाय दिनै जे जादों आरोखि दिनै खृष्टानजों दिनैहाय मुस्लिमजों दावहा नांदों आरो दिनै आरोखि। बेफोरखौ नायोब्ला आरोखि बे पृथिबियावहाय आरोखि बे थाबाय थागोन। खिन्थु जों लुबैदों बयबो जे सान्थिखौ जखन लुबैयोब्ला बेफोरबायदिया जा थानाङा आरोखि। धोरोमखौ लानानै जे क्रुसेड, धोरोमनि जुद्ध, बेफोर जुद्धखौ दिनै फोजोबनांसिगौ आरोखि, आं बेखौनो लुबैयो। जों बिराद गोजोननाय मोन्दों। कालसारेल बिफानखौ परिसालना खालायग्रा जोंनि मानगोनां इएम दावबायसाव बर' बिथाङा दिनैहाय बाव फैदों आरो जोंनि खावलायनाय हिसाबै बिथाङा दिनैहाय बे न'खरखौ खेवबाय, न'खौ खेवबाय आरो बे न'खौबो बिथाङानो हरदोंमोन आरो जों बिराद गोजोननाय मोन्दों। जोंहा जे अजाफोर दं, बे अजाफ्रा फैनानै आलाय आथायनानै थानाय जायोमोन मोनसे समावहाय आरोखि। दिनै न' मोनबाय, आरामसे बिसोर थानो हासिगोन, संनानै जानो हागोन। आरो जोंनि परिसालनावहाय अन्तत' बे जायगायावहाय जेनाखि मानखि फुजा फाथल जायो जोंहा आरोखि, बिसोरखौ पुर्निमायाव जायो, अमाबैसायाव जायो, सम सम जायो जोंहा आरो बोसोराव खेबसे जाथारो जोंहा। ओंखायनो जों बिराद खुसि मोन्दों बिथांखौ, बेनि थाखाय जों धन्यबाद होगोन ना। बेथ' सानसेनि जानाय खामानि नङा। "Rome was not built in a night" मोनसे खोथा दङ आरोखि। जिखुनु खामानिखौ जों बोलो होनानै लासै लासैनो खालायगोन आरो धैर्य सह बेफोरखौ खालायलांगोन आरोखि। जों मानियो आरो सानो जों एकदिन जों साक्सेस जागोन आरोखि। मानोना आफा बोराइ बाथौआ दिनैहाय आरोखि हसिखाव हसिखाव बुंगासिनो दं जे नोंसोरो आंखौ गोसो फोथाय, आं नोंसोरखौबो बुहुमनि बिखायाव सिनाय होनायनि मोनसे लामा लागोन बा लादोंबो दिनैहाय। आरो थारैनो दिनैहाय बे बाथौ धोरोमनि मानसिफ्रा आरोखि लासै लासैनो मोनसे दावगादों। मोनसे समावहाय जों गैलामोन, बुंनो थाङोबा गोजोब माने माबानो गोमोरजोब्बायमोन। खिन्थु दिनैहाय जोंनावहाय मोनसे सक्ति फैखांदों, जाखांनाय फैदों, साननाय फैदों आरोखि। बे साननायजों साननो हादों जे उनहालागै जोङो गुबुन गुबुन जे फुजा फाथल खालायो, लक्षि फुजानिफ्राय आराम्भ खालामनानै दुर्गा फुजा, कालि फुजा, बेफोरखौ फोजोबस्रांनानै जोङो बाथौआव बेस्ट खालामनानै मोनसे जों बे फुजाखौ खालामलांनो हागोन होननानै आं सानो।